माने बे माने फरायनाय गथ'सो बेहा ओरैबो जेबो गैया बेखौ माने बे माने एनडिएफबिनि मानसि पिटिसिनि मानसि होननानै बेखौ हमना लांदों आरो बिसोरखौ हमना लांदों बे समावहाय बे घटनाया बेलेग जाबाय बेलासियाव सहैदों बेलासियाव सहैनानै बिदि जालायनानै दं आंखौ लांबाय जि जायगायाव सेंग्राफोरखौ लांदों बे गामियाव बालिसिया होननाय गामि बे बालिसिया होननाय गामियाव आंखौ लांबाय अरांनि सेर गामियाव मोनसे जायगायाव आल्फानि मानसि दंमोन बिसिनि अस्त्रखौ सेनो होननानै थांदों साब्रै आल्फा दं आरो बे साब्रै अस्त्रखौ सेनो थाखाय माखासे जोंनि केडारफ्रा बे समावथ' आर्मसा खममोन ना औवानि हासुं माने मा होनो बेखौ खर' गंनै गंसेखौ सिंथिं गंसेखौ साथिं दोननानै टेस्टिसखौ गाख्रुबना होदों गावनो थैदों एकदम बे गाबख्रावदों आरो बिरादनो बेबायदि अबस्थायाव बेखौ बुथारदों बिथांनि गोथै सहखौ मोनाखै दिनैसिमबो गैया बिथांनि न'खराव साबैसे दंमोन मिथिगौ सार बिथांनि न'खरावथ' बिदा फंबाय साबा ना मा दंमोन बिसोरो आरो बिब' सानै ना मा दंमोन आरो बिदा सासेया बे थैनायनि उनावनो आफादाव हाबदों जायखौ जों जाबदा होनना बुङो जाबदा नीलेश्वर बसुमतारी बिनि बिदा असेमि दिनै सेप्तेम्बर 14 आरो दिनैनि दिना बर'फोरनि बुंनो थाङोब्ला बिएसएफ एबा एनडिएफबिनि मोनसे जारिमिनारि सान बे साना जोबोद गिख्रंथाव सान जाय सानाव सासे बिर जोहोलावा गिबियाव मुंख्लं जादोंमोन बे मुंख्लंनि नामानो जाहैबाय बांबुरगोरा बसुमतारी बे बांबुरगोराया रावबो सुथुरजों थैयाखै गावजों गाव जेला जों बे समावहाय गावनि गेजेरावनो बिदा फंबायनि मिसआन्डारस्टेन्डिंआव बेवहाय माने गाज्रि रोखोमै जोङो बुजानाय जादों आरो बेयाव 1988 मायथाइनि सेप्तेम्बर दान दिनै नाथाय बाराया मिलायाखै बै समनि बाराया बुधबारमोन आं गोसोआव दङ बुधबार ओमफ्राय फुंनि एकदम 4:30 हमनानै लांनानै माने माथावरि बुलांबाय थादों बुलांनानै ओमफ्राय मोनसे स्कुलाव दोनदों बे स्कुलाव बेसे दाखालि ओंखारबाय बियो बे स्कुला दासिमबो एसे बायला जिलाय दङ माने बे स्कुला बेखौ दाखालि उद्धार खालामदों जे बे नांगौ होननानै दा बे स्कुलाव दोननानै 11थासो समाव आरो खुब 11थासो समावहाय बेखौ बुथारनाय जादोंमोन आरो बे माबा मा होनो बेखौ रौतानि बाथाबारि होननाय रौतानि बर'आनो बे समावहाय पिटिसि आबसु नांलायबाय थानाय समाव मोनसे आबसुआ बिएफ होननाय आफाद दाना होदोंमोन आरो बे समावहाय जोंनि आफादा बिसोर मोननैखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जोंखौ साहित्य सभानि मानसिफ्रा माने थाजानो लुगैयोमोन आरो जे नोंसोर नङाबा जानाय नंला ओरैहाय जों बेलेग जानो बेबायदि मोनसे बिहु बर'निफ्राय जोङो लाइजाम गांसे मोन्दोंमोन जाय दिन घटना जादों बिनि साननै सिगां लाइजाम गांसे जोंनि आखायाव गोग्लैदों आरो बे जायगायाव जोङो माने बिएफआ अलरेडि साथाम माने एनडिएफबि सापर्टार सेंग्राफोरखौ माने बे दैयाव दाननानै गारहैखाबायमोन आरो दा बुजायाबा जानाय नङा रावबोथ' डिभाइडेसन 50-50खौ रावबो बादा होआखै बे समावहाय गतिके जों बयबो ज' जानांगौ आरो हादरखौ बयनोबो नांगौ होननानै बेखौ माने बुजायनो थाखाय आंखौ लेंहरदों अब्ला आं माबायावसो दंमोन ओरै उदालगुरिनि खोलाहा सनारि होननाय 8 माइल गोजानाव बे माने सनारि बर' गामि बे आन्चलिक आबसुनि उदालगुरि आन्चलिक आबसुनि नेहाथारिनि न' आरो बेखौ बांगालफ्रा सावनो नागिरदों बेखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जोंखौ लेंहरनायखाय जों बेवहाय माने थाहैदों साननै सानथाम थानानै ओमफ्राय बे लाइजामखौ जों 11 थारिखआव मोनदों 11 थारिखआव मोननानै मोनबाय ओमफ्राय 12 थारिखआव जोङो बिनिफ्राय रावना होबाय रावना होनानै 13 थारिख मोनाबिलियाव जों बे जायगायाव थांबाय अलरेडि होमबा बेवहाय आरोबाव साथाम मानसि लांदों आरो हयथ' नोंसोर मोनथिगोन नेफिला होननाय दाबो दङ बियो नेफिलाया आफादाव हाबाखैमोन खिन्थु नेफिला होननाय दाबो दङ बियो बेखौबो हमनानै लांदों बै समाव बियो माने बे माने फरायनाय गथ'सो बेहा ओरैबो जेबो गैया
बेखौ माने बे माने बिनि मानसि पिटिसिनि मानसि होननानै बेखौ हमना लांदों आरो बिसोरखौ हमना लांदों बे समावहाय बे घटनाया बेलेग जाबाय बेलासियाव सौहैदों बेलासियाव सौहैनानै बिदि जालायनानै दं आंखौ लांबाय जि जायगायाव सेंग्राफोरखौ लांदों बे गामियाव बालिसिया होननाय गामि बे बालिसिया होननाय गामियाव आंखौ लांबाय जे लांनानै बेलासियावहाय नायब्ला जों जेरा रायलायफुबाय थायो बे समाव बे निपिला होननाया खारनानै फैनानै जेरावबो दानजानाय बे सानैया लाखिजाबाय बुथारसिगोन आरो बिसोरखौ दा बे बोरैबा बेयाव दानजानाय बेयाव ओरै थै लिलिलाला गोग्लैफैबाय आरो सिथ्लायाव हाब बिदिबाथ' जानाय नङा होननानै आं आबसुनि नेहाथारि बे समाव महेस्वर होननाय दंमोन बसुमतारी थैबाय बियो दा बे महेस्वर बसुमतारीया सेक्रेटारि आं अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन आबसुनिबो थ' बेखौ लोगो हमनो होननानै बिनि न'थिं थांबाय आरो थांबा बियो नुहुरनानै खारखोमाबाय थायाखिसै रायलायाखिसै बियो नुहुरनानै खारखोमाबायसो मानसिया ओमफ्राय बुंनानै फैबाय रुवाथिखौ दिनैनि दिनाव जिखुनु समाव दा बेलासियाव जुदि समय दङबा जिखुनु जायगायाव गाव लेंहरथों रायलायनांगोन बेबादि मानसिजों गावनिजों गावनि बुथारलायनो हानाय नङा होननानै बेखौ बुंना फैयो आरो बिनि मोनायाव बै बांबुर होननाया आंजों थांफादोंमोन बांबुरखौ लानानै मेरगा खोनादों मेरगा होननाय दंमोन थैबाय बे माबायाव थैदों बे मेरगाया बांबुरखौ लांनानै ब्लड अरांनि सेर गामियाव मोनसे जायगायाव आल्फानि मानसि दंमोन बिसिनि अस्त्रखौ सेनो होननानै थांदों साब्रै आल्फा दं आरो बे साब्रै अस्त्रखौ सेनो थाखाय माखासे जोंनि केडारफ्रा बे समावथ' आर्मसा खममोन ना थाखा फैसायाबो खम गतिके सेनानैसो माने माबानो हायो होननानै बेवहाय थांदोंमोन आरो बिसोर खिन्थु बिथिं ओरै गन्डगल जाखाबाय नालाय बिसोरखौ बारनाय नुनानै मा जाबाय हरजों हर बे महेस्वर होननाया एकदम माबाजोब्बाय बेयो माने पिटिसिनि गुन्दाफ्रा हाबफैबाय आबसुनि लिडारफोरखौ गावथारगोन बे रोखोमनि मोनसे उपप्रचार रिउमारखौ हरजों हर एकदम फोसावना होबाय दाथ' आं थांनो हायाखिसै आंखौ लाखिबाय आंखौ दोनहैग्रा मानसिफ्रा खारबोजोब्बाय साइकेल आंना पाम्पसारखौ गारबोबाय बिसोरो बेनिफ्राय दा मोनायाव बेबायदिनो थाबाय थाब्ला हर गेजेरनिफ्रायनो दावराव एकदम ओरैहाय जै होलायनाय बर्डार एरियायाव बे अरां साइडथिं माने खोब 3:30सोनिफ्राय दावराव आरो होबाय आरो बिसोर बैयाव थाहैनायखौ होनानै फैयै बे आगंजाराव फुरा जमा जाफैबाय बाव बांबुरगाराया 7 जननि सिलाइखौ लानानै आंनि खाथियाव फैबाय घटनायाथ' गाज्रि जाबाय बेलेगसो रुबलाबाय माथो होननानै दे फैदो होननानै आं बे फुख्रि मोनसे दं फुख्रियाव गारजोबोजोब्बाय गावग्राखौ आरो सिलाइखौ ओमफ्राय दे गावबागाव खारदो होननानै बुंबाय खारबाय माखासेया ओमफ्राय बे मेरगा होननाया जि खारदों हाइवेखौ बारफैनानै बारग'बाय बे बुजायाखिसैबो मायाखिसैबो बेहा बारग'बाय आरो ओमफ्राय आंथ' दंबाय थायो आं सानदों मा जागोनलाय मेन रायलायनो नागिरदों जेबोथ' घटना जानाङा मानो बिदि जाखो आं ओरै थाबाय थादों आरो हाथाय मानजिनानै एखेबारे फुख्रि आलियाव सार थाखोमादोलै जाफैबाय बे माखासेफ्रा रौतानि आरो मानो थाखोमानो आं रायलायनो नागिरदों बिसोरजों बिसोर मानो आं थाखोमानायखौ गाज्रि दोनगोन ना होनबाय आं ओमफ्राय जाला जाबाय एकदम बेंबोजोब्बाय जों आंखौ लानानै ओमफ्राय बे माबाखौ बांबुरखौ लानानै मोनसे माबायाव दोनबाय जोंखौ बाख्रियाव आरो बाख्रियाव थाबाय जों थानानै 1 घन्टासो थांबाय जेबो गैया स्रि जाजोब्बाय आरो दाना स्रि जाबाय नालाय बे रौतानिनो सासे औवा बिजौआव गाखोनानै दंमोन ओंखारनानै खारबायना बियो खारनानै बे बाख्रियाव थ्रोब बेखौ होसोबोनानै जोंखौ मोनबाय दांबाय बांबुरखौ एकदम बोख्लायनानै बाव बुबाय गोग्लैबाय बेखौ खानानै लांबाय ओरैहाय आंखौ बुख्लायबाय आंखौ बेलेगनि खानानै लांबाय सानैखौबो बिदिनो खानानै लांबाय ओमफ्राय माथावरि नेकेदै लांदों एकदम गाज्रि अबस्था बे जिजोबनाय आरो गासिबो लांनानै ओमफ्राय नैबे दा होननाया बाथाबारि होननाय बे गामिनि जे स्कुल बे स्कुलाव दोननानै बुग्लिहैबाय ओमफ्राय बेवहाय 11टा समाव बे बांबुरा थैदों आरो ओमफ्राय आं जेने थेने बासायदों खिन्थु आंखौ हराव खावबावदों बे दिनाव बे थांनानै थाबा दिगदार दं होननानै खावबावदोंमोन बिसोर दोनस्रियाव लांनानै दानथारनो खिन्थु बोरैबा बे जायगानिनो मानसिफ्रा माखासे सिनायनायफ्रा आरो बिसोरथ' बिदि नङा मानो बिदि खालामदों होननानै बिसोर बेंनानै लायनानै
जोंखौ बासायनानै ओमफ्राय बे दोनहैबाय थैसिगोन आं मोनसे एकदम लांदां मोसौ गलि बे गलियाव लांदाङाव धारा गांसे ओमफ्राय बे बस्था मा होनो उवाल होबानो जियो गोदोना बेखौ ओरै थोब सोनानै फिननानै माबायावनो दोनबाय आरो गलियावनो थाबाय अखानायै फुङाव जेला आं मेगना थाल मोनो होमब्ला आंनो ओंखामसो दौगासिनो दं गोथैनि बावदों आरो बिराद ज' मानसिफ्रा ओरै बावदों आं जेला नायो गासिबो ओमफ्राय ओरैहाय ओंखाम गोजा दै गोजा आरो बे अखानायैनि खोथा आरो बेबादि मोनसे बिराद गाज्रि बे जारिमिना थाबाय आरो बे दिननिफ्राय आंनि देहाया बिराद खंगु जानानै थादों आरो बिदिनो बे बांबुरनि थैनाया बै दिनखालि दिनैनि दिनाव थैदों आरो बेखौ आं बै समावनो डिक्लार होदों नों सासे जारिमिनारि नोंनि लाइफआ थागोन आरो नों सासे बर'नि बिर जोहोलाव नोंखौ जों अराय सम जारिमिनाव दोनगोन होननानै आं बेनो बे गोथै समाव बिनि मेगनखौ बोख्लायनानै दोना बे एकदम आरो बुथारदों ओरैबायदि गाज्रि बेखौ मोनथिनाया मोजां जारिमिनाव थानाया मोजां औवानि हासुं माने मा होनो बेखौ फर' गंनै गंसेखौ सिंथिं गंसेखौ साथिं दोननानै टेस्टिसखौ गाख्रुबना होदों बावनो थैदों एकदम बे गाबख्रावदों आरो बिरादनो बेबायदि अबस्थायाव बेखौ बुथारदों आरो बेनिफ्राय ससेया दंबावो ओइदिनखालि आंखौथ' लाबोबाय मोना बे जि जायगायाव बुथारदों बेवहाय बांबुरनि जि जायगायाव बुथारनाय होसिख्रावनायाव हराव बिसोर थानो हायैनि बांबुर गोथैखौ लांनानै अबेबा बे खाथियावनो थुरिबारि दं नामा बेवहाय जावनानै फबहैदोंमोन फबनायाव दानाथ' मा जादोंनो अरबादि जोंनानै थादों जाहैबाय गिजोब्बाय खाथि खालानिया आरो बेखौबो जावखुफिननानै मानसिखौ बोखांफिननानै आखाइ आथिं गोदोना दानस'जोबनानै बस्थायाव सोनानै दैयाव गारहैबाय आरो बेबायदि खालामदों होननानै जों उनाव मोनथिबाय बिथाङा जेब्ला बे बुथारजादोंमोन बे समाव बेसेबां बैसोनि जागौमोन बे समाव बियो बारा नङा माने हायार सेकेन्डारि पास जाबायमोनथ' 19-20 बेबायदि जागोन आरो 19-20 बेबायदि सेंग्रा बैसोआवनो दंमोन सेंग्रा बैसोआवनो दंमोन हाबासो जायाखैमोन ना जायाखै हाबा गैया जायाखै